मेगनखौ ओरै बोफ्लुमना होबाय बेखौ बुथारनो ओरैबायदि बुथारदों बे औवा मोनसे ओरैथिं दोनबाय ओमफ्राय साथिं मोनसे होनानै मुंख्लंनि बे फार्स्ट मुंख्लं खोथाखौ रायलायबाथाय आं गोजांस्रिउ नागिरो नै मानोबा बिराद मोनसे गिथाव मोनसे सिटुएसनमोन बे बिराद गिथाव सिटुएसन आं दहाय गालांदों बेखौ खिन्थालाङाखै जे बै जे सनारि होननाय गामि उदालगुरिनि खोला आबसु एरियामोन बे समाव आं एसे दहाय मरेल ओरैनो अरेल रायलायनायाव बुंलाबाय थादोंमोन जे बे सनारि होननाय गामिया उदालगुरिनिफ्राय मथा मथि 8 किल'मिटारसो गोजान खोलाहा बांगालनि बर्डार आरो बे माबायाव 88 नि सेप्तेम्बर दाननि 11 थारिखआव 11 एसे सिगांनिफ्रायनो जादों बाव गन्डगल माने बर्डाराव बे बर' गामिखौ सावनो नागिरदों बे एबसु एरिया ओमफ्राय बेवहाय जों मोनथिनानै बे जायगाखौ जोंनिफ्राय आं स्वयं गावनो 13 जन केडार बाहाय डिप्लयड खालामदों हरदों बावहाय ओमफ्राय आङो थाहैदों बिसोरजों आं गार्डआव थायाखै खिन्थु साइडआव थानानै बिसोरनो माबा होबाय थादों इनपुट खालामबाय थादों ओमफ्राय बेवहाय आं एरियानि लिडारफोरजों बै समनि पिटिसिनि लिडार आबसुनि लिडार बिसोरजों आङो मोना जयै रायलायबाय थादों जे बिदि गिलायना खारबा माने बिराद खहा दं संफोर मा रायजो जागोन बेवहाय मोसौ मैसोखौ बिसोर लांजोबगोन न' बां सावनानै गालांजोबगोन बिफां लाइफां दानफायलांजोबगोन नोंनि बारि बागाननि जेसेबां जथ' दं बेखौ लांजोबगोन बांगालफ्रा नों गिनानै मानो थांनो दरखार गिनानै खारनाय माने नों गावनि प्रपार्टिखौ गारनानै खारनाय बेनिखायनो जि जायो जिहेतु जों हादोर बिदों नालाय थै थां बेयावबो मा नायनांगौ होननानै बिसोरनो आङो मोनसे मबिलाइजेसननि माबा लानानै बे गथ'फोरखौ बर्डाराव दोनदों आरो बर्डाराव दोननानै ओमफ्राय बेथ' जायाखिसै गन्डगलानो जायाखिसै 11 थारिखआव मोनसे बिदिनो बाव थादों हराव लेटार सहैबाय आंनाव मोनायाव आदां जारा होननाय बे लांदों बेलासियाव लांनानै बे लेटारखौ नायबाय बिहुराम बर' जोंनि साहित्य सभानि सेक्रेटारिमोन बे समाव बे बिहुराम बर' सारा गांसे लिरना हरबाय अमर फंबाय नों फैयाब्ला जानाय नंला नोंसो हासिगोन जोंनियाव 3 सेंग्रा लांनानै दानथारहैबाय दाखालि आरो 2 3 लांबावबाय होननानै हाब बिदिथ' जानाय नङा माबोरै बिदि जानांगौ मोजां फरायनाय गथ' बे समाव हायार सेकेन्डारिनि गथ'फोर बिसोरो लांजानायफ्रा ओमफ्राय बिदिबाथ' बोरै जाबावनो आं बेवहाय बे सनारिनि थानायफोरखौ मोजाङै बुजायबाय दसे बुजायना बुंबाय खुनु दिन गावलाबायनोबो नाङा गावहोआखैबो आं गावलाबायनोबो नाङा आरो माबानोबो नाङा जों सेफ साइडआव थानानै बोरै सिकिउर खालामनो हायो जोंनि गामिखौ जोंनि बर' गामिखौ बेखौ नोंसोर मोजाङै बुंनानै रिटार्न जानानै थांजाबाय जागोन सार जाबाय बिसोरो आंखौ बिदाय होबाय बिदाय होनानै ओमफ्राय आं फैबाय आंखौ लानानै फैनानै खायजामाथिनिफ्राय बिनिफ्राय आंनाव 13-14 जनसो माने साइकेल लानानै आंखौ नेनानै दं आरो लांनो आं बिसोरजों थांबाय थांनानै ओमफ्राय आगंजार होननायाव जोंखौ दोनहैबाय आगंजारनिफ्राय आं गासै खोथाखौ खबर लाब्ला बुंबाय जे रे सार जे थांनाय सानथामसो सिगाङाव 3सो दानबाय आरो नै दिनै 3 लांदों थ' बबे गामिफोर थांबाय जों बालिसिया होननाय गामि बेयाव थांबा लामायावनो आं नुलांबाय जोंहा उदालगुरि जिल्लानि आबसुनि सेक्रेटारि महेश बसुमतारी होननाय बेखौ नुबाय आं दुगैगासिनो दं ओमफ्राय आंबो बे समाव अर्गेनाइजिं सेक्रेटारि आबसुनि आं बे समावहाय 3 बिराद मोजां पस्ट दंमोन आबसुनि डिस्ट्रिक्टनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि ओमफ्राय जोंनि BSFनि सेक्रेटारि जेनेरेल उदालगुरियाव बड'वेल क्लाब होननाय मोनसे क्लाब दङ बेनि सेक्रेटारि ओमफ्राय माबा दङ जोंनाव बे मा होनो बेखौ अखिल भारतीय विद्यार्थी परिषद बेनिबो अर्गेनाइजिं सेक्रेटारि बर'फोरनिफ्राय आं फार्स्ट ओंखायनो आंखौ कमिउनिस्ट होनो आरो मानसिफ्रा
आबसुनि मानसिफ्रा कमिउनिस्ट सोलिबे होनना बुङोमोन आरो बे मा दंमोन आं ओमफ्राय बिदिनो आरो बेलेग बेलेग दं फिसा फिसा दं थ' आंखौ मानसिफ्रा फोथायो ओनसोलाव आरो बेखौ मानियो होननानै इभेन हारसाफोरजों रायज्लायनो हायैखौ आं रायज्लायनो हायो सिगिनो हायैखौ आं सिगिनो हायो बे टाइपनिमोन आरो बे समावहाय बिदिनो बे बुंहरनायखाय बिहु सारा बुंहरनायखाय आं बिदिनो थांबाय थांनानै ओमफ्राय बै बालिसिया गामियाव नुजानानै रायजोफ्रा ज' जिरायनानै दं गाबलायनानै दंगासिनो दं बै बिमा बिफाफ्रा गथ'फोरनि ओमफ्राय आं सोंबाय बिदि बुंबाय दे लांबाय बुग्लि बुग्लि लांदों खानानै लांदों दिनै दानथारनानै गारोनो बिदि होननानै बुंबाय हाब बिदिथ' जानो नाङा आच्चा नोंसोर सोरबा डिभाइड आसाम 50-50खौ बादा होग्रा दं नामा बिदिथ' गैया माथ्र' जों माने आन्दलनाव जोंनि गथ'फ्रा थाङा बै समाव फरायग्रा गथ'फ्रा थाङाखैमोन बिसोरखौ माने बिदिनो माने ओंखारनांगौ होननानै पानिशमेन्ट होदों जाहैदों ओमफ्राय बिदिथ' जानाय नङा जायखिजाया आङो दा दिनैनि बिथोरावनो सेक्रेटारि महेशखौ आं नुबोदों दुगैदोंमोन बियो खिन्थु बियो रायलायाखिसै न'आव थ्रोब हाबलांदों आं गाबज्रिबाबो खोनासङाखिसै गतिके आं दा थांनानै बेखौ थाब लोगो हमहैनांगोन बेजों आङो रायलायथारनांगोन नङाबा दिगदार जागोन होननानै ओमफ्राय फैफिनबाय फैनानै बिनि न'आव लांगोनाव थांबा गेटखौ खाथेनानै दं ओमफ्राय रुवाथिखौ थिनहरदो रुवाथिया बे गैया जाबाय दहायसो नुलांबाय दङ आरो मानो गैया होनबा नैबे लेटारखौ होदो होननानै आं लिरना गालांबाय आरो दिनैनि दिनावनो जिखुनु समायाव जिखुनु जायगायाव बेनि बिसयै रायलायनांगोन होननानै नैबे जे खौसे गैलायि आरो बुथारलायनायनि खोथा बेफोरबायदि सिटुवेसननि सायाव जों रावलायथारनांगोन होननानै बेखौ बुंलांबाय आं रायलायनांगोन होननानै ओमफ्राय बे लिरनानै गालांबाय आं थांबाय आंखौ गारनानै थांजोब्बाय आंखौ दोनहैग्राफ्रा आं हारसिंल'सै आंजों भारत होननायखौल' लांफादोंमोन आं बेयाव ओमफ्राय फैनानै थाबाय गालांदों साइकेला पामसारखौ गालांदों बिसोर आंनि साइकेलखौ लांबाय बिसोर ओमफ्राय थाबाय थानानै ओमफ्राय बे जोंहा जे फार्स्ट मार्टिर जादों होननाया बे दंमोन बेबो माब्लाबानो बेखौ लाना ब्लक बे आंखौ नेबाय थादोंमोन आरो बेखौ माथो होलांनो होननानै मेरगा होननायखौथ' मिथिगौ मेरगाखौ सिनायोमोन मा सेकेन्ड लेफ्टिनेन्टमोन नामा सार बे मेरगाया मा खालामबाय दानो सेक्रेटारि सारा बादासो होगोन थु आंजों थांखानोसै होननानै बेखौ लानानै लांबाय माने लांनाया ओरैबायदियाव बे अरां होननाय दंना अरां बे गान्दा मोनग्रा जायगा अरां बे अरांनि सेरावहाय मोनसे गामियाव आल्फा साब्रै दंमोन आरो बे आल्फानि उइपन्सखौ सेनो होननानै थांदों बिसोर गान्दा गावनो फैनाय दा बेखौ सेनो होननानै थांनाय सानथामसो सिगाङावनो थांनानै दंखायो माखासे ओमफ्राय ओइदिन बे मेरगाया बेखौ लानानै थांबावबाय नों थांबासो जागोनलै होननानै लांबायथ' बे थांबाय थांनानै मोनालांबाय बिसोरबो ओमफ्रायथ' आंहाथ' बारबोनो हाखाला हरावनो थाबाय थानानै ओमफ्राय दाना मा जाखो बै जे महेश होननाय थैबाय दे बियो मानसिया बे महेश होननाया सेक्रेटारिमोन नालाय हराव गिदिंना खिन्थाबाय पिटिसिनि गुन्दाफ्रा आबसुनि लिडारफोरखौ गावनो फैदों होननानै गावनो नागिरदों बिसोर जमा जानानै दं होननानै बैसोरखौ एरना होबाय आरो दाथ' बेंजोबहैबाय बिसोरखौ बारनोनो हायाखिसै हरावनो बिराद दावराव बिसोरो बेसेराफ्रा खारनांबाय अखा नायसै सारिथा बेसेबांबासो जाबायमोन एकदम जेरैबो माने गो बेक पिटिसि गुन्दा बिदि आरो बिदि बिराद स्लगान होयै फैगासिनो आंखौ फोजायो आंथ' अभाब गामसा गाननानै बिदिनो ओरै हाथाय माजिनानै फुख्रि आलिनिफ्राय नाहरबाय आं मा जाखो बेलाय आं जेबो हमनो हाला मा जाखो थिग बे समावनो बे बांबुरा जोंनि आफादनि 7 जननि सिलाइखौ सेनानै लानानै खाथुमनानै फैदों गावलायनो मोना होननानै आरो ओमफ्राय बाद बाखिखौ खारहोजोब्बाय गाव आंनाव फैबाय गोरोन्थि जाबायलै सार मा गोरोन्थि जादों ज' बिदि थाहैनाया गोरोन्थि जादों बेलेग सानबायना बिसोरो बिदि होननानै दलथा बेलाय बारग'नो दा रायलायनो नागिरखादों होननानै दोनबाय आंबो जेबो जाया होननानै आरो थाबाय उनावथ' एकदम बिराद बे सिलाइखौ फुख्रियाव माबाहैदो फुख्रियाव गारसोमना दोनदो सारथाम दानाथ' बारानिफ्राय बारा जाबाय एखेबारे एकदम बारानिफ्राय बारा
लोब लोब मानसि फैबाय लोब लोब मानसि फैनानै माइ बारिया बुंफबजोब्बायना सेप्तेम्बरनि बे माबानि खोथा बे 14 ओमफ्राय एकदम बेंजोबनानै एखे उफायथ' गैला दांबाय आङो जोंखौ बुंबाय नोंसोर थाखोमादों होननानै जोंखौ दोनखोमाहैबाय दोनखोमानानै मथा मथि 40-50 मिनिटसो जाथामसै आरो स्रि जाजोब्बाय बिसोर मा पलिसि खालामबाय नुजानो हागौ होननानै थाबाय आरो माथरियाव माइयाव जिराय थाबाय आरो औवा बिजौनिफ्राय सासे बाज्रुमनानै खारबोदेरबाय जों थानायाव हे बिजों सासे खारबाय होनना बे फैबाय बे आथिं सुफुं जादों रौथानिनो आरो बे जेबो गैया आफादजों जेबो गैया खालि गामिनि माबामोन बेयो बेखौ एखे फुरा आथिंखौ सुफुंदों खुख्रिजों ओमफ्राय आंजों थांफानाय मानसि बे भारतखौ खिन्थायैनि खोमाखौ खावसे नैबेखौ हास'दों बे बिगुरखौ नैबेखौ हास'नानै बिदि जाजेनबाय ओमफ्रायथ' दा मोनबाय बे बांबुरा सार आं हमजाग्रोनोसै जाबाय बेयाव सिगां फैबाय खाबाय बुबाय बुबाय गांलाब गोलैबाय लानानै थांबाय खानानै आंखौबो बुख्लायबाय आंबो गोलैबाय खानानै लांबाय लांदोंमोनथ' लांदों नेकेटसो बर'नाथ' बिराद गाज्रि नेकेट गामसाबो गाननो खायाखै एकदम बुसिलांना जायगा बे जायफोर सिख्लाफोर सिनायहरनाय बिसोरो गावसोर जोमबायबायनायखौ हरो खानानै होननानै आरो लामाया सिख'नानै मानो बिसोरखौ बिदि गुन्दाफोरदों बिदि आरो बे स्टाइलाव लाङैनो एकदम मोनसे जायगायाव बिराद हाखर मोनबाय आरो केनेला ओरैथ' ओरै लाइन आंखौ बे आगदानिथिं लादों ओमफ्राय बे केनेल फारसेथिं बेखौ लादों आंनियाव बेवहाय जावस'नाय दं आरो दै 2 मिनिट बेखौ हा सिङाव बेयाव गानानै हा सिङाव हाब्रुआव गादों आरो बाब्राबोदों आथिंखौ बिरादनो बेनिफ्राय आं बाब्राबनायखौ नुनानै मानसिफ्राथ' जाबाय जालायबाय गावसोरबो अननाय दं सोरबा दा आंबो लानो हायासै ओमफ्राय थिखांबाय थांनानै लानानै बिदिनो माथर बुलाङै मोनसे जायगायाव सोमलिगुरि होननाय जायगा बे जायगायाव बुहैबाय बावथ' रुवाजोंबो बुबाय माबाजोंबो बुबाय मोनथियाखसै LP स्कुलाव सोनानै दोनबाय ओरै खाथबनानै मेगन खाथेनानै दोनबाय जेला सुथि मोनो होमब्ला बांबुरा गैला होननानै दावराव जाबाय आंनो बे जोंजों हमजाफानाय बे रौतानि मानसिया खिथाबाय सार खोमा खाथियाव खिन्था गोमाबाय बांबुरा गैला बे सार बोरैबा मोनबाय आं बांबुरा गैला माने आंबो गैखाला आं बिदि सानबाय ओमफ्राय आं इसोरखौ आरज गाबदों ओरैनो थानानै जे आंनो माने न'खरनि मानसि आरो आंनि बे केदारफोरनि माबाखौ महरखौ खेबसे मोजाङै खिन्थाफैदो आंबोथ' थाखानाय नंला आं बिदि सानबाय आरो ओमफ्राय न'खरनि मानसिफोरखौ गोसोखांनानै आं बोरैबा थांनानै सिरि मोनखांनायनि उनाव जेला दै बियो आखाइ गेवबायलै आखाइ गेवनानै दं माबाया दं ओमफ्राय आं बिसोरो ओरैसो लुना होयोमोन ना आं एकदम आखाइखौ सिख'नानै दैखौ लोंदों मानसिया सिख'लायदों होननानै ग्रुम थांनानै दरखौ साथिंनिफ्राय मारिनानै दोनबाय आरो ओमफ्राय आं बे समावनो बे बांबुरा नैबाव गोलैदोंमोन आंनि खर'आ बावमोन आरो आथिंखौ बोखारनानै बे खर'खौ ओरै दोननानै बेनाव बे हाखौ ओरै होनानै नोङो खौसेनि थाखाय थैनांगौ जुदि गाव मोनबा जों ओरैनो बारग'यो बेयाव मोनसे दंमोन बै जार्मान मेड बिराद गोलाव बे बर्डार एरियायाव लाग्रा राइफल बे दंमोन गंसे ओमफ्राय एसएलआर दं ओमफ्राय कार्बाइन दं कार्बाइनफ्राथ' खाथियाव फैनायाव साब्रै साबाथ' नांगौमोन ना आरो बेथ' बे फारसे लारि 6जन 7जनसो गोलैखागोन बेबायदि जि गिदिर माबाया ओमफ्राय बेफोर खोथाखौ सिन्था खालामाखिसै बिसोरो खिन्थु गावाखै बेनो हामबाय जारिमिनाव मोजाङै थादों बिसोर जे हारिखौनो अनमारदोंमोन मथ'बादि थादोंमोन नङा होमबा जोंनि मथ'आथ' बेनोमोन बेनो दा माने हारिया थांथों जों थैनि बे सेन्सआवनो बुंखानाय नालाय गतिके जों बिराद मोजां जादों बे समाव थैनाया आं बेखौ बुंबाय नोङो खौसेनि थाखायनो थैनांबाय नोंनो अरायबो
जारिमिनाव सनानि आखरजों लिरनाय थागोन होननानै बेनो मेगनखौ ओरै बोफ्लुमना होबाय बेखौ बुथारनाया ओरैबायदि बुथारदों बे औवा मोनसे ओरैथिं दोनबाय ओमफ्राय साथिं मोनसे होनानै बेगरखौ गाख्रुबना होदों आरो बेबायदि बुथारदों बेखौ बिनिफ्रायनो बे दिननिफ्रायनो बे फार्स्ट माबा मार्टिस लानाय जादों आरो दिनैसिमबो बे समावथ' आंबोथ' थैनाय आरो आंनाथ' आरो खाहानियानो बिराद गोलाव बेयाव माने बेथ' जोब्बाय बे थैबाय नालाय दानिया बेलासियाव जोंखौ थानायाव होनांसिगौ होननानै थानासिम थेलाजों नारबाय थैहांथार नुनानै हाजिरा भारा होननाय दं बेयाव दोनफैबाय दोननानै दाथ' थैहां बिनिफ्राय लांला मोनथिबाय उमुखासो हाबा बेथ' मोजां मानसिफ्रा उनाव मोनथिजोब्बाय बिजों लाबोबा आंखौ मोनथिबायना बेसो जाबाय जायनो मोनो बेनो बुलायनोसै दाना बिसोरजों जाय मावग्रा बुलायनो नागिरफिनलायनाय जाबाय ओमफ्राय दोननानै ओमफ्राय जानाय नङा डाक्टार लायबाय माबाबाय मोनाथारबाय आरो इन्जेकसन होलि दोनबाय दोननानै ओमफ्राय थुखैब्रबबाय दोननानै दानिया हरनि 9टासोआव आरो थगायना लांबावबाय मानसिखौ बिदि दोनजानाय नङा बोरैबा थैबा जोंहा दाय जागोनसै आरो दानथारनांगौ थारमाने बब्ला होननाय दं दा बिजनिथिं दं बब्ला होननाय बे जोंहा रन्जन दैमारिनो बिदा फंबाय जालायो बिसोर ओमफ्राय जाम्बा होननाय दं जाम्बायाबो दं दाबो बे जाम्बाजों बब्लाजों बिराद स्ट्रं बिसोरखौबो लाफाबाय ओमफ्राय थेलाजों लांजोब्बाय आरो जोंखौ लांनानै जों साथामखौ दाननानै गारसिगोन आरो माबायाव धनस्रियाव गारसिगोन दाननानै बे खोथाखौ गावसोरजों रायज्लायनानै सिखा गंथाम बस्था गांथाम लालाय जालायबाय आरो बैसोरथ' मिथिला थगायनानै लांजाबाय लांबाय लांनानै ओमफ्राय लाङोसो लाङो मोना आंथ' लामायावनो उन्दुलांलाय सिरिमोनलाय थेलाया बे बुथेजोब्बाय बे थेलानि गाहायथिंसो खर'आ बे माबा थानायथिं हमग्रा थानायथिं ओमफ्राय मोनसे जायगायाव मोनहैबा गावसिनि मानसिया साफा बुथारनो लांदों होननायखौ मोनथिनानै गोरलांगासिनो थालिबाव होननानै आरो उनावथ' सासेल'सै थेला नारग्राल'सै मोनहैबाय आरो जायगाखौ स्पटखौ एकदम जेराव माने सोरनिबा गेटआव लाखिबाय मा जाबावगोनलै आं हारसिंल'सै जाहैबाय बे ओमफ्राय र' सिखाखौ नागिरनो मोनाखै दहायनो बुंखाबाय गंथाम लानांगौ माबा लानांगौ होननानै दावराव जाबाय आरो हाबा नोंसोरो आंखौ दानथारदो होनबाय आं बे समाव आंखौ दानथारदो बिसोरखौथ' नोंसोर हाखानाय नङा होनबाय आं मोनखानाय नङा होननानै मानो होनबा बे जाम्बा होननाया लहायानो नाङा बेनाव आसुरित माने खालि सादन दं बेनाव जाम्बाया बे जाबदानि बिगुमै बिदि जालायो ओमफ्राय बेथ' जाबाय सार नों गिना ओरै नारो आरो आंखौ सार नों गिना आं नोंखौ लाना खारसिगोन एबार बिसोर फात्ता मोना थिखांनानै खारथारनोसै आरो बेना आं बुंदों बेखौ आंनि खर'खौ लानानै न'आव दिन्थिहैदो आं न'आव फैफिनगोन होनथारदोंमोन नों लांथारनांगोन होनबाय थादो आरो आं माने बे हाला बे रुवा देजाजोबनाय ना हाला ओमफ्राय गिना सार आं दं एबार जाबाय थिग बे समावनो बैथिंनि थगायनानै लाजानायफ्रा फिलाय थांफिनजोब्बाय थांनानै मानो थगायनानै लाबोनांगौ खाथेर बाथेर गैयालै गावनो नागिरबाय गावसिनि बेनिफ्राय जोंखौ थिनहरफिनबाय बे जोंनासो नारबोबाय दा सानैया सासेया फैफाबाय थाबाय ओमफ्राय मोनसे जायगायाव गयबारि होननायाव आंखौ दोनफैबाय दाहाय थैखासिगोन नंबाय बैसोरबो गिबाय जोंनाबो थानायनि लाजोबलायना हां बोखोबाय आं माने बे ओरै बे माबाया ओरैसो जायोना माबायाव बिदियाव थेलानि बिदियाव ओरै जायो नालाय बिदि जाबायमोन थैसिगोन नंनानै बिसोरो लांदां मोसौ गलि बायदियाव दारहा गांसे ओमफ्राय जि गांसे बबाय ओमफ्राय बस्थाखौ फिनानै दोनबाय आरो बे माइ सौनायाव जे उवाल होबा जिलाया होमबा गेजेराव बेखौ ओरै थब सोना होनानै फुनानै थाबाय अखानायै फुङाव जेला सुथि मोनो होमबा आंखौ ओंखाम दौगासिनो दं आं बेखौ मोनथिबाय आरो थारमाने आंखौ थैबाय नंनानै
गारसिगौमोन अखानायै फुङावहाय आं सिथ्लायावसो दङ बयबो माने गाबख्राव ओरै दौगासिनो बिदि जादों ओमफ्राय बेखायनो आंखौ गारफ्रामनाय होनना बुङो मानसिफ्रा गारजानायसो थैनानै गारफ्रामजानायसो होननानै बुङो आरो दा बेबायदि मोनसे लाइफआव थांबाय खिन्थु एथ' खस्थ' खालामनानै जोंनिया जे दिनै थगायजाफैदों आं बेखौ बिराद बोरैबा गोजोननाय मोनाखै आरो गोजोननाय मोनाखै